हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय बयखौबो क्रिसमासनि हेपि क्रिसमास ओमफ्राय बयनिसिमबो गोदान बोसोरनि इंराजि गोदान बोसोरनि गिबियावनो हेपि निउ इयार और लाभ इउ अल। आरो ओमफ्राय दिनैनि ब्लग्सआ जाबाय माने जोंनि गथ'फोरा दा हावरायावहाय मोनहैबाय आरोखि ना, मैया गाखोनानै दा हावरायाव मोनहैबाय। ओमफ्रायथ' नोंथांमोनजों माबा गथ'फोरा दान्दिसे रायज्लायनो सानदों बे ब्लग्सनि गेजेरजों। ओमफ्राय नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोजां कमेन्ट हरनो दाबाव। माने गथ'फोरा नोंथांमोननि मोजां कमेन्ट आरो नोंथांमोननि सापर्टखौ नेनानै दंगासिनो दङ। ओमफ्राय आरो मा होनोमोनलाय गथ'फोरनि जार्निखौहाय नोंथांमोनहा दिनैनि ब्लग्सनि गेजेरजों एसे नायलांदो आरो जेब्लायबो सापर्ट हरनो दाबाव। आरो आंखौ जाय बिथांमोनहा दा सापर्ट होगासिनो दङ आदा जेम्सनि ब्लग्सनि गेजेरजों एबा आदा देरहासार इस्लारिनि ब्लगनि गेजेरजों आरो आदा आलफ्रेडनि मा होनोमोनलाय ब्लग्सनि गेजेरजों माने गोबां मानसिफ्रा आंखौ हेफाजाब होगासिनो दं। थ' बे बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो आरो एडभान्स हेपि निउ इयार सब आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिबो बिथांमोनखौ जाय बिथांमोनहा आंखौ मोजां मोनो। थ' लाभ इउ अल। थ' दिनैनि गथ'फोरनि जार्निखौ नायलांदो आरो गथ'फोरजों दान्दिसे रायज्लायनानै ओमफ्राय मोजां कमेन्ट हरनानै गथ'फोरखौ हेफाजाब होनो दाबाव लोगोफोर। थ' नायलांबाय थादो भिडिअखौ। लोगोफोर मा होनोमोनलाय खैलाल आश्रमनिफ्राय नै गुवाहाटि स्टेसनाव थांनो ओंखारबाय। ओमफ्राय गुवाहाटि स्टेसननिफ्राय दा हावरासिम गाखोग्रोगोन बिसोरो। हावरानिफ्रायहाय ट्रेना सोलायनांगौ जाहैदों माने डाइरेक्ट ट्रेन मोनाखै जाहैदों। ओमफ्राय हावरायाव सोलायनांगौ आरोखि। थ' नोंथांमोनहा दान्दिसे जोंनि जार्निखौ नायलांबाय थादो आरो जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै आसा खालामनानै थाबाय आरो मोजां कमेन्ट हरनानै जोंखौ सापर्ट होगोन होननानै नेनानै थाबाय लोगोफोर। थाबखौनो खालामला दहायनिफ्रायनो बेबायदिनो दंगासिनो दं। थाब खालामबानो जासै, बे गिदिरखौ थाब सोबानो जायो। बे बोसोरनिया आसाम ड्रेसानो बारा समायनाय नुवासै, माख्ले गोसोम नुदों एसे, मानसिफोरजों समायाखै। आंनि फिसाफोरा लबि थारलै नालाय लबि थाथारो एकदमबारे। ओंखारबोबाय लोगोफोर। स्टेसन मोनफैबाय, लिफ्टआव दं दा, लिफ्टजों थांनोसै। सामानाबो बुरजा जाबायना ओंखायनो।
हावरा स्टेशन मोनफैबाय लोगोफोर दा हावरायाव दङ Hello, good morning. Good morning. Abangku hilani channel lagi di bincangkan जोंहा हावरा मोनफैबाय दायो खयथायाव गाखोफिननांगौ जों बेखौ मिथिया जों दायो सारमोननाव सोंनानै नोंथांमोननो खोन्थासिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै सानबाय ओमफ्राय आं मोनसे प्रग्रामाव फैदों दा मोजाङै जुदि ब्लग्स लानो हायोबा आङो प्रग्रामनि ब्लग्सखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल